हेलो लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, दायोथ' नोंथांमोना ओरैनोथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, मोनसे गोदानै आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै बिथां गोजोन बर' आदानि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायावहाय फिन आपडेट लानानै फैदों लोगोफोर। जाय सावथुननि मुङानो जादों सानबोलावरि। लोगोफोर, जों बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंगुर बिथां स्वरां नार्जारि आरो बिथांजों लोगोसे पooja मोसाहारि आरो जन्मनि गुणबती दैमु जेंगाव आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि DOP खालामदों बडा केरकेटारि, मेथाइखौ रोजाबदों मिसाइल मोसाहारि, बिथांजों लोगोसे पुर्निमा बसुमतारी बिथां। लोगोफोर, बे सानबोलावरि मुंनि आबुं बर' सावथुनखौ आगोलावथ' ट्रेलार भिडिअखौ रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो बेनि ट्रेलार भिडिअखौ नायखादोंमोन आरो नुखादोंमोन जानांगौ। आरो नोंथांमोना बेनि फुल मुभिखौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाना दंमोन। गोबाङानो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन माब्ला नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर, नोंथांमोनाथ' दाखालिसो बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 3 सिम नायखाबायमोन। आरो बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि पार्ट 4 खौबो दाखालि बावैसो रिलिज खालामनानै होखाबाय। आरो नोंथांमोना गोबाङानो बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ दासिम पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 4 सिम नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर, आरो नोंथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौ एपिसड 5 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नङा होमबा लोगोफोर। लोगोफोर, बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 5 खौबो बिथांमोना थाबैनो आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजोंनो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होसिगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर नायनो एक्साइटेड दानिफ्रायनो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि एपिसड 5 खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। आरो सोर सोर नोंथांमोना बे सानबोलावरि आबुं बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोनदों कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर, लोगोसेनि दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आपडेट आरो मिउजिक भिडिअ सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो नोंथांमोना मिथिनो मोनबाय थायो।